खुलुमबाय लोगोफोर, गाइड बड'लेण्ड इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय आरो जायफोर बिथांमोना गाइड बड'लेण्ड इउटुब चेनेलाव गोदानै फैनाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै ला जाहाथे जेब्लानो आं भिडिअ आपल'ड होयो अब्लानो नोंथांमोनाव थाबैनो मोनहैयो। लोगोफोर, दिनैनि भिडिअआ जागोन हिन्दु धोरोमाव मानो मानसि गोथै सावनानै न' फारसे फैनाय समाव मानसि गोथै सावनाय जायगायाव उनफारसे नायहरफिननो नाङा होननानै फोथायनाय जायो बेनि बादै जागोन। दे लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि गुबै आयदायाव जागायनोसै। हिन्दु धोरोमनि गोथार बिजाब गुरुत पुराण बिजाबाव फोरमायनाय बादिब्ला भगवान विष्णुआ गावनि सिबियारि गुरुतनि सिगाङाव फोरमायनाय बायदिब्ला मानसिनि थैनाय, जमलुगनि जात्रा, नोरक आरो सोरगोपुरिनि गोबां गोमोथावना बाथ्रा फोरमायनानै होलांनायखौ जों नुनो मोननाय जायो आरो बेजोंनो लोगोसे फोरमायबावदों दि हिन्दु धोरोमाव मानसि थैयोब्ला मानसि गोथैखौ सावहैनानै न' फारसे फैफिननाय समाव सावजानाय गोथै सहनि फारसे मानो नाहरफिननो नाङा बेनि बादैबो रोखा रोखा फोरमायनानै होलांदों। लोगोफोर, नोंथांमोनाथ' बयबो मिथिखागौ मानसिनि जिउआ मालायनि भाराथिया लानानै थानाय दान्दिसेनिल' न' बादि होननानै, जायखौ जों जेसेबांखि साजाया मानो बे न'निफ्राय सानसे नङा सानसेब्लाबो बयबो सुबुङानो आनज्रायलांनो गोनां जाना फैयो। अब्लाबो जों बे थैनाय सोदोबखौ माब्लाबाबो खोनासंनो मोजां मोना। बेनिखायनो महाभारतआव युधिष्ठिरआ यक्षनि सिगाङाव बुंदोंमोन, सुबुङा सानफ्रोमबो सासे नङा सासे मानसि थैनायखौ नुबायानो थायो, अब्लाबो गावबागाव थैगोनखौ माब्लाबाबो सानफेरा होनना। नाथाय मानसिनि जिउआव थैनाया सानसे नङा सानसेब्लाबो बयनावबो फैखागोन। लोगोफोर, जोंनि देहाया मोनबा रोखोमजों दाजानाय, जायखौ होनना बुङो बुहुम, बार, अख्रां, दै आरो अर। बेनिखायनो जों जेसेबांखि रांखावरि धोन सम्पति आरजिया मानो सानसे नङा सानसे बे बुहुमावनो गालांखानांगौ जानानै फैयो। बेनो जाबाय संसारनि नागारनो हायै खान्थि। लोगोफोर, हिन्दु धोरोमनि गोथार बिजाब गीतायावबो श्री कृष्णआ बेखौनो फोरमायलांदों दि जायनो बे बुहुमाव जोनोम लागोन बिनो सानसे नङा सानसेब्लाबो थैनांगोन होनना, आरो जायनो थैना थाङो बिनो गोदानै जोनोम लाफिनो होननानैबो भगवद गीता बिजाबाव श्री कृष्णआ फोरमायना गालांदों। हिन्दु धोरोमाव जोनोम जाजेननायनिफ्राय लानानै थैनाय समसिम गासै मोन 16था बिदाय होनाय नेम खान्थिफोर दङ लोगोफोर, आरो बिनिनो गेजेराव 16 नाम्बारनि बिदाय होनाय नेम खान्थिखौ मानसि थैयोब्ला बाहायनाय जायो, जायखौ हिन्दु धोरोमाव गुरुत पुराण गोथार बिजाबाव फोरमायनाय दं। बेनिखायनो हिन्दु धोरोमनि सुबुंफोरा थैनाय सुबुंनि बिदाय होनाय समाव माब्लाबाबो माखासे नेमखान्थिफोरखौ नागारनानै थैनाय मानसिखौ बिदाय होनो हाया लोगोफोर। मानोना थैनाय सुबुंखौ बिदाय होनाय समाव नेमखान्थिनि गेजेरजों बिदाय होआब्ला थैनाय सुबुंनि जिउमाया माब्लाबाबो सान्थि मोना होननानै फोथायनाय जायो। सान ओंखारनायनि सिगां थैनाय मानसिखौ बिदाय होयोब्ला बेखौ काफल क्रिया होनना बुंनाय जायो, आरो बिमा एबा बिफा थैनायनि उनाव सारादुआव फिसाज्लाया खानाय लान्था हजानाय, जायखौ जों पिन्दु दान होननाबो मिथिनाय जायो। बेफोर नेमखान्थिफोरखौ गुरुत पुराण बिजाबाव रोखा रोखा फोरमायनानै होनाय दं लोगोफोर। आरो गुरुत पुराण बिजाबाव फोरमायना होबावदों दि थैनाय मानसिखौ गोथैसालियाव सावहैनानै बिदाय होबोनानै फैनाय समाव माब्लाबाबो सावजानाय गोथै सहनि फारसे उनथिंजाय नाहरफिननो नाङा होननानैबो फोरमायनानै होनाय दं। मानोना गोथै सहखौ सावनायनि उनावबो
थैनायनि जिउमाया अरायबो थाबाय थायो होननानै भगवद गीता बिजाबाव फोरमायनाय दं आरो गुरुद पुराण बिजाबाव फोरमायनाय बादिब्ला खायसे मानसिनि जिउआ थैना थांनायनि उनावबो गावनि न'खरनि मानसि एबा लोगोफोरनि न'नि साखाथि बाखाथि जेराव मोनो बेयावनो गिदिंलाबायथिङो होननानै फोरमायनाय दं। बेनिखायनो गोथैसालियाव थैनाय मानसिखौ सावनानै बिदाय होनानै फैनाय समाव गोथैसालि फारसे माब्लाबाबो उनथिंजाय नाहरफिननो नाङा होननानै गुरुद पुराण बिजाबाव फोरमायनानै होदों। आरो बेजोंनो लोगोसे शिब पुराण बिजाबाव फोरमायनाय बादिब्ला जाय सुबुङा गावनि बेसेन गोसा जिउखौ गावनो गाव फोथैनानै लायो एबा बबेयावबा हरखाबै एक्सिडेन्ट जानानै जिउ गोमायो एबा जिउ गोमानो गोनां जायो अब्ला बिथांमोननि जिउमाया मुक्ति मोननो गोब्राब जायो होननानैबो शिब पुराण बिजाबाव फोरमायनानै होनाय दं लोगोफोर। बेनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ आरो जायफोर बिथांमोना भिडिअ'खौ जोबजासे नायबाय बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय थाबाय आरो जायफोर बिथांमोना चेनेलाव गोदानै फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर। बेनोसै दिनैनि भिडिअ'आ।